लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपि फोसावबाय। लावखार ओंखाम जानो थांनायनि सिगां बे नेमखौ मानिनांगोन। नेमखौ सिफायब्ला गोख्रों राहा लागोन होननानैबो फोसावदों सरकारा। लावखार ओंखाम जानो थांग्राफोरा मानिनानै सोलिनांगोन बे सरकारा फोसावनाय गोदान नेमखौ। लावखार ओंखाम जाखांनानै जेबो दाखोर दाला थामहिनबा लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ साखोन-सिखोनै खालामबोनांगोन। जानो हायै बेदरफोरखौ जेराव मेराव गारबोनो मोननाय नङा। प्लास्टिकनि गिलास, जौ बथलफोरखौ जेराव मेरावनो गारबोनो मोननाय नङा। बैफोर आग्लायनाय मुवा बेसादफोरखौ डास्टबिनाव गारबोनांगोन। ओनसोलखौ साखोन-सिखोन लाखिनाया गासै सुबुंनिनो खामानि। जौ फेनानै जेबो गाज्रि आखु दिन्थिनो मोननाय नङा। मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव बेफोरबायदि राहा लानाय जागोन। नेमखौ सिफायब्ला लावखार ओंखाम जाग्रानि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोसावदों सरकारा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।